भाई आंनि चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो नै दिनै फुंनिफ्राय सानसे भिडिअखौनो बानायनो मोनाखै टाइमानो थोआ लोगोफोर दस्राजोंसो हाजिरा थांफादों नालाय भाङासिङा लायनायावबो एकदम ओरै सान्थिपुर रुनिखाता ओरै भुरथिनालि सारियालि गिदिंहैबाय ओमफ्राय न'आव एसे हाबबोनानैसो थाइगिर फिथाइ लानानै फैदों लोगोफोर खानायखौ देखायनो सोलाबाखै लोगोफोर एकदम हाखु दाखु खानाय नालाय भिडिअ बानायस्लाबनो हास्लाबाखिसै नै दा फिथाइखौल' देखायनोसै मा माजों जानाय जायो लाना फैबाय नै नाजों जागोन ओमफ्राय नै दा खाजि जानोसै थाइगिर फिथाइयाथ' खाजिबो जाजायो आरो फाजाबो जाजायो नाजोंबो गोथावथारना लोगोफोर जाय जायहा जानो मोजां मोनो कमेन्टआव लिरनानै खिथाहरबानो जाबाय दा खाजि लगायनाय मानाय गासिबो होजोबगोन आं लोगोफोर बेलाय नै बारा बुरजा लाबोआखै एसेल' लाबोदों नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासेनो नाय दा नुलांबाय थागोन खाजि लगायनाय जानाय गैयालै लोगोफोर दिनै फान्थाव लाब्रासो ओंखायनो थाइगिर खाजि लगायनो नागिरदां आं थाइगिर खाजियाव बिराद मोजां जानो हाखायो नै दाननोसै फान्थाव आलु लाब्रासोनो ओंखायनो थाइगिर दाननोसै नै गाबोनथ' बिस्थिबारसो गाबोनथ' मोनजाखाया सुक्रुबार सुनिबाराव ना लाबोनानै जाफैनोसै हामसै नै थाइगिर खाजिजों मिरामिस मोनालाय बोबायबा नाबो मोना बेदरबो मोनानो बोरै जाखोब्रा मानसिफोरा नै नोलो गारनांगौ ना लाबोद' दाबा फिसाया नोलो गारनोसै बिजौ गैलाना हद दाबा फिसाजों होनोसै खदै गगोन नामाब्रा लोगोफ्रा सोरबा सोरबा जानो लुबैनानै नै बिदि नोलोखौ गारनांगौ लोगोफोर नोलो गारबा हाथायाव हाबा हामसै बानलु सामु सुरलायनाय होनानै सुनोसै नोलो गारबाय नै लोगोफोर नोलो बेखौ गाराबा जाजायाना ओंख्रियावबाबो बेखौ गारनांगौ थैयो खंथामानो सोरबा सोरबा होनो सुगारनि मुलि जायोलायनो थाइगिरानो नंगौना नङाथाय खानायावसो मोजांलायनो बियो थाइगिर नोलोआ बे गुंग्रेबा खानाय मोजां जायोलायनो कफि खारोना थिमा खारो होनखो कफि होद आं फुना सामब्राम गुफुर होबाय लोगोफोर नै थाइगिरा हाबाय
ओमफ्राय नै बानलुआ थाइनैल' होयोनो जानो हानाय नङा होनदों बानलुआ गोसाथारलायनो होबाय गोमसारलायनायनो बाब गोसा मोनामथारदोंबोथ' नै मोनामफुंलायथारबाय नै दाना होनोसै संख्रि बारा जालायलांसैमोन दाना होनोसै हालदै नै लोगोफोर हालदै होआबा समायालै थाइगिर खाजिया हालदै होबाय नै दाना सिफ्लेनोसै